你别笑。No, no, no, no. Huh? 你别笑。नै थुनिसकिया मना लालायथारदों नै मानामुनि खादों नै थुनिसकिया अरे नै मना लालायथारदों आंखौ मानामुनि खाननोनो होआ नै नोंखाय मायाव गाखोदों नोंखाय दिसथार सोरबोलाय आगै आंनि आव आव Sila. Agay. Agay. Up. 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 Bap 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 này. Nào lại đừng mà khô ba. तो लोगोफोर नोंथांमोनाबो न'आव जिराय आं बायदि रोजा रोजा रां खामायनो गोसो जायो नामा बेनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसन एबा कमेन्टआव मोनसे लिंक शेयार खालामखानाय दङ नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामग्रोनानै ला बेनि उनाव नोंथांमोना बे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेब्लानो रोजा रोजा रां खामायनो हागोन आरोना बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दायो गेमनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गोजौआव नुदों आइडि नाम्बार नैबे आइडियाव थुनानै नोंथांमोना गाव गावनि मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय माखासे बोनास मोननो हागोन बेहाय गोजौआव नायनो हागोन भिआइपि नैबे भिआइपिआव नोंथांमोना साइन आप बोनास बेहाय डेइलि नोंथांमोना क्लेम खालामबाय थानो मोनगोन आं दायो माने बेखौ क्लेम खालामखांबाय नोंथांमोना सेकेन्ड डेआवबो जुदि खुलियोब्ला नोंथांमोना बेहाय माखासे बोनास मोननो हागोन आरोना बेखौ क्लेम खालामबाय थाब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय गाहायाव दङ शेयार नैबे शेयार अपसनाव थांनानै नोंनि गेम आइडिनि लिंकखौ WhatsApp एबा फेसबुकआव नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै नोंनि लोगोफोरा डाउनलड खालामनानै गेलेयोब्ला सासे मानसिया डाउनलड खालामब्ला 80 रुपिस मोनगोन सानै मानसिया जुदि डाउनलड खालामब्ला 90 रुपिस साथाम मानसिया जुदि डाउनलड खालामब्ला 100 रुपिस माने साथाम मानसिया डाउनलड खालामनानै गेलेयोब्ला 300 रुपिस मोनगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नैबे एजेन्टआवबो नायनो हागोन एजेन्टआव डेइलि बेहाय माने कारेन्ट बोनासाव नोंथांमोना क्लेम खालामबाय थाब्लानो जाबाय बेहाय नोंथांमोना नैबे नायनो हागोन सासे मानसिनो शेयार खालामब्ला माबायदि आर्न खालामनो हायो बेहाय माने ए बि सि बेफोरबायदि होनाय दं आरोना बेनिफ्राय नोंथांमोना गेम गेलेनायनि सिगां नैबे शप अपसनाव थांनानै नोंथांमोना रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय आं दायो माने रिचार्ज खालामखाबाय 1000 नि नोंथांमोना नैबे नायनो हागोन 100 रुपिसनि हायो 200 रुपिसनि हायो 300 नि रिचार्ज खालामनो हायो 500 नि हायो बिदिनो 1000 3000 5000 8000 माने 1 लाखसिम नोंथांमोना रिचार्ज खालामनानै गेलेनो हागोन आरोना दायो नोंथांमोना रिचार्ज खालामनानै लाग्रोदो आंबो रिचार्जखौ 1000 नि खालामखाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नायनो हागोन बेहाय गोबां गेम होखानाय दङ स्पर्ट्स दङ बेनिफ्राय ड्रागन बीएस टाइगार 7 आप डाउन माइन्सनि दङ कार दं क्राश दं ब्लेक जेक दं टीन पार्टी दं आन्डार बाहार गोबां गेम होखानाय दं नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो नोंथांमोननो नैबेहाय माने माइन्सखौ गेलेनोसै आरोना बेहाय
50 रुपिस होबाय आङो नायदो 52 रुपिस 57 जाबायानो क्लेम खालामबावबाय आं नै लगे लगे बारायबायानो लोगोफोर फैसाया बेनिफ्राय नोंथांमोना बे देरहानाय रांखौ बोरैहाय उइद्र खालामो होनना बुंब्ला नै 1000 मोन आंना 25 रुपिस बारायबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे उइद्र थांनानै नोंथांमोना बेहाय बेंक एकाउन्ट एड खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय आंना बेंक एकाउन्ट एड खालामखानायखा नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय आं दा उइद्र खालामसै बेहाय 1025 बेनिफ्राय आं गासिखौबो उइद्र खालामजोबबाय नायदो लोगोफोर नै लगे लगे साक्सेसफुल जाखाबाय बिदिब्ला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ नोंथांमोना थाबैनो थांनानै डाउनलड खालामनानै गेलेदो गेलेनानै नोंथांमोना रोजा रोजा रां खामायनो हागोन आरोना